अनजा ख्रिस्टप्रियफोर नुजाहोजानायनि द' बालाबा जोंखौ ओरैबायदि मोनथियो फैबाय थानाय समनि जिथु जोबथा सम बे जोबथा समनि बाथ्राखौ जोंनो मोनथिहोयो जेरावहाय 7टा महर बुनायनि बाथ्रा बुंदों आरो बे 7टा महर बुनाया जेब्ला जिसु ख्रिस्टनि गेजेरजों मोनफा मोनफा खेवजागोन पृथिबियाव मोनफा महरखौ खेवनाय लोगो लोगोनो आलादा आलादा रोखोमनि खैफोदफोरा फैगोन जेंनाफोरा फैगोन आरो बे महरखौ जिसु ख्रिस्टआ खेवगोन आरो बै समाव माबायदि जागोन बेफोरबायदि थाखोमानानै थानाय बाथ्राफोरखौहाय दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बुंथिनानै होगोन आरो नोंथांमोना रोखा जानो हागोन नुजाहोजानायनि माखासे बाथ्राफोरखौ बे 7टा महरा जिसु ख्रिस्टजों खेवजायोब्ला मा जागोन बेखौ नोंथांमोननो आङो बुंथिलांनो हास्थायदों नुजाहोजानाय 2 बालाब 1 आरो 2 सिरियाव ओरैहाय लिरनाय दङ बेनि उनाव आङो मेन्दा बिसाखौ महरफोरनि सेथि महरखौ सिफायनाय नुबाय आरो 4 गोथां जिउफोरनि 1 जिउखौ अखा खोरोमनाय बादि रावजों बेबादि बुंनाय खोनाबाय फै नायबाय थानायावनो आङो बेयाव मासे गुफुर गराय नुनो मोनबाय आरो बे गरायाव गाखोनायनि आखायाव गंसे जिलिर दं बेनो मोनसे खोरथि हमहोबाय बियो रोनाव देरहाग्रा आरो देरहानो ओंखारलांबाय बेयावहाय जहना दर्शनाव नुनो मोनबाय जे सेथि महरखौ जेब्ला जिसु ख्रिस्टआ खेवबाय महर खेवनाय लोगो लोगोनो मासे गुफुर गरायनिफ्राय गुफुर गाननाय आरो आखायाव जिलिर थानाय आरो खर'आव किरिति थानाया ओंखारबोबाय गुफुरनि नेरसोन ओंथियानो जाहैबाय सान्थि बे मानसिया एन्टिक्राइस्ट आरो बे एन्टिक्राइस्टआ गिबियाव सारा पृथिबि नाङैनो सान्थि होफैगोन सारा पृथिबियाव जेब्ला गुलाय गुजाय जागोन बै गुलाय गुजाय जानाय समाव मोनसे सान्थिखौ होनो थाखाय बियो खालामफैगोन आरो बियो गथायसे खालामगोन आरो बे जाहैबाय एन्टिक्राइस्ट बिनि उनाव जिसु ख्रिस्टआ नैथि महरखौ खेवबाय नुजाहोजानाय 2 बालाब 4 सिरि आरो गुबुन मासे गराय गोजा ओंखारबोबाय गावजों गाव सिथारज्लायनाय बादि बे गरायाव गाखोनायानो बुहुमाव नांहोनो बोलो होबाय बिनो गंसे गेदेर थुंग्रिखौबो होबाय जेब्ला जिसु ख्रिस्टआ नैथि महरखौ बेखेवबाय अब्लाना बेयाव गुफुर गराय नङा गोजा गराय ओंखारबोबाय आरो बेयाव जिरायनाय जाया दङमोन बेनो थुंग्रि होदों आरो बेनो इख्तियार होदों बे इख्तियारा मा बुहुमाव दानज्लाय सुज्लाय खालामनायनि बुहुमाव गन्दगल खालामनायनि अन्नाय गैयि खालामनानै गावजों गाव नखरजों नखर परियालजों परियाल बेक्तिजों बेक्ति बिदा फंबायजों बिदा फंबाय बिफाजों बिमाजों बेबायदि दावहा जागोन जेब्ला नैथि महरखौ बेखेवनानै होगोन दानाबा जों थांदोनि थामथि महर बेखेवनायनि बाथ्रायाव जेब्ला जिसु ख्रिस्टआ थामथि महरखौ खेवो अब्लाना जहना नुदोंमोन आं नायबाय थानायावनो मासे गोसोम गराय ओंखारबोबाय बे गरायाव गाखोनायनि आखायाव मोनसे थौलि दं बावहाय बर' बाइबेलावहाय थौलि होननानै बुंदों आरो बे थौलियानो जाहैबाय सेर फारला जहना दर्शनाव नुबाय जे मासे गोसोम गराया ओंखारबोबाय जेब्ला थामथि महरखौ बेखेवो आरो बिनि आखायाव सेर फारला दङमोन अनजाग्रा प्रियफोर बेनि ओंथियानो जाहैबाय बुहुम नाङैनो बै समावहाय आंखाल जागोन मानोना बै समाव गासै बेसादफोरनि मुवाफोरनि बेसेना गोबां बांगोन बांनायनि थाखाय गोबां मानसिफोरा मोनजानाय नङा आंखाल जागोन बेबायदि आंखाल जेरावहाय दिनैसिम माब्लाबाबो मानसिफोरा नुफेराखै बै थामथि महरा जेब्ला बेखेवजागोन अनजाग्रा प्रियफोर दानाबा जोङो ब्रैथि महरखौ नायदिनि जेब्ला जिसु ख्रिस्टआ ब्रैथि महरखौ खेवदों बै समावहाय जहना नुनो मोनदों आङो नायबाय थानायावनो फुरगेवगेव मासे गराय नुबाय बे गरायाव गाखोनायनि मुङा गोथै आरो गोथैफोरनि रायजोआ बिनि उन उन थांफादों बिसोरनो बुहुमाव थानायफोरनि फानब्रैनि फानसेखौ दावहाजों आंखालजों रगजों आरो हाग्रानि जुनारफोरजों सिथारनो बोलो होबाय जेब्ला जिसुआ ब्रैथि महरखौ खेवबाय अब्लाना बैनिफ्राय मासे फुरगेवगेव गराय ओंखारबोबाय आरो बिनियावहाय बेबायदि अधिकार दङमोन मोन्थाय दङमोन बे जाहैबाय मानसिफोरखौ सिथारग्लुंनायनि मा गोहो दङमोन बे जाहैबाय आंखालनिफ्राय महामारिनिफ्राय बेमार आजार होनानै गावजों गाव सिथारहोनानै हाग्रानि जुनारफोरजों सिथारहोनानै बेबायदि मानसिफोरखौ फानब्रैनिफ्राय फानसे गासै बुहुमखौनो नस्थ' खालामजोबगोन बुहुमनि मानसिफोरखौ सिथारजोबगोन बेबायदि गोहोखौ बेनो होदोंमोन जेब्ला जिसु ख्रिस्टआ बाथि महरखौ खेवबाय अब्लाना बिन्दोनि सिङावहाय
माखासे जिउफोरखौ जहना नुनो मोनबाय। बे जाहैबाय जायफोरा गोथाङै थानाय समाव जिसु ख्रिस्टनि साखि होदोंमोन, गाहाम रादाबखौ होदोंमोन, जायफोरा इनाय अनागारियै सिथारजादोंमोन दुथांफोरजों, बैसोरो सोरगो रायजोआव जिसु ख्रिस्टआ बुंबाय थादों बैसोर मानसिफोरखौ माब्ला साजा होगोन, बिसार खालामबावगोन होननानैहाय जिसु ख्रिस्टआ बै समाव बुंदों, बिदा फंबाय बिब' बिनानाव जायफ्रा थैजोबाखै बिनि थाखाय दान्दिसे सम दाबोसे सम नेबावदो होननानैहाय। बिनि उनाव आरोबाव दर्शनाव जहना नुनो मोनबाय जिसु ख्रिस्टआ द'थि महरखौ खेवबाय। बिनि उनावहाय जहना नुबावबाय जे द'थि महरखौ जिसु ख्रिस्टआ सिफायबाय। बिनि उनाव मा जाखो, आरो गोब्राबथार बांग्रिं मावबाय, साना खोबसिनबाय, नखाफोरा ओरैबायदि गोजा जाबाय। जहना बेबायदि नुबाय आरो गोब्राबथार बार बारनायाव गोथां दुमब्रु बिथाया बिफांनिफ्राय सिरिनाय बादि हाथरखिफ्रा हायाव गोग्लैबाय। बेनि उनाव जहना नुबावदों नख्रा लेखा बिथन बादि खनजानानै गोमालांबाय। अरफ्रोमबो हाजो आरो दिपफ्रा गाव गावनि जायगानिफ्राय दोरोदलांबाय। बुहुमनि राजाफ्रा, सासनगिरिफ्रा, रोंनांग्राफोरनि गाहायफ्रा, धोनि आरो बोलोग्रा मानसिफ्रा आरो गासै मानसिफोर, लें एबा बोहोजानाय बयबो दन्दरफोराव आरो हाजो सायावनि अन्थाइ दन्दरफोराव थाखोमाहैबाय। बिसोरो हाजोफोर आरो अन्थाइ गेदेरफोरखौ होनबाय, जोंनि सायाव गोग्लैसिनदो आरो जायहा सिंहासनाव जनानै दं बिनि मोखांनिफ्राय आरो मेन्दा बिसानि रागनिफ्राय जोंखौ खोबथेदो, मानोना बिसोरनि गिथावथाव साना सफैबाय आरो बिनि सिगाङाव सोर गसंनो हानो। जहना दर्शनाव नुबावबाय स्निथि महरखौ जेब्ला जिसु ख्रिस्टआ बेखेवदों अब्लाना सोरगो रायजोआव आधा घन्टा समनि थाखाय साइलेन्ट जादों, स्रिं स्राय जादों होननानै जोंखौ मोन्थिहोदों। अनजाग्रा प्रियफोर, बिनि उनावहाय जोङो आरोबाव मोनसे घटना जाथाय नुनो मोनबावदों। थाखोमानानै थानाय बाथ्राफोरखौ मोन्थिबावनो हायो। बे जाहैबाय 7 जन बेक्तिफोर बिगुल सुनाय आरो बे मोनफा मोनफा बिगुल सुनाय, साफा साफा आरफफोरा बिगुल सोनायनि ओंथि आलादा आलादा ओंथिफोर दङ। बेखौ आरोबाव बुंलांबावनो हास्थायदों। जाय 7 जन आरफफोरा बिगुल लानानै दङ, बिगुल लानानै गसंदों, आरो जेब्ला बै आरफफोरा बिगुलखौ सुगोन अब्लाना बै जोबनाय मुगायाव बे बुहुमावहाय आलादा आलादा रोखोमनि जेंना प्रब्लेमफोरा नुजागोन आरो आलादा आलादा खामानिफोरा जाफुंगोन। अनजाग्रा प्रियफोर, साफा साफा आरफनि बिगुल सुनायनि ओंथिफोरखौ नोंथांमोननो आङो दिन्थिना होनो हास्थायदों। सेथि बिगुल सुनाय, नुजाहोनाय 8 बलब 7 सिरि। सेथि आरफआ गावनि बिगुलखौ सुबाय आरो थै गलायनाय आरन्थाइ आरो अर बुहुमाव लखबनाय बादि गोग्लैबाय। बेजों बुहुमनि फानथामनि फानसे, बिफांफोरनि फानथामनि फानसे आरो गोथां गांसोफ्रा खामबाय। जेब्ला सेथि बिगुला सुगोन अब्लाना बुहुमाव नख्रांनिफ्राय अखा हानाय बादि अर फैगोन, जि अरा थैजों समान गोजा होननानै बुंदों, आरो बुहुम फानथामनि फानसेया जोबस्रांगोन आरो हाग्रा बंग्रा दंफां लाइफांफोरा फानथामनि फानसेया खामजोबगोन, जेरावहाय मानसिफोरनि थाखाय थांना थानो थाखाय गोब्राब जागोन। नैथि आरफनि बिगुल सुनायाव मा जागोन जों नायदोनि। नैथि बिगुल सुनाय लोगो लोगोनो मोनसे गिदिर हाजो, अर बायदि हाजोआ सागोराव गोग्लैगोन आरो सागोरनि फानथामनि फानसेया थै जाजोबगोन आरो सागोराव थानाय गासैबो नस्थ' जागोन। सागोराव थानाय फानथामनि फानसे जिब जुनारफोरा थैगोन, बेयाव थानाय दैयाव थानाय गासैबो नस्थ' जागोन। आरो थामथि बिगुल सुनायाव जाबावगोन। बेनि उनाव थामथिया बिगुल सुनाय लोगो लोगोनो नख्रांनिफ्राय मोनसे गिदिर हाथरखिया ओंखारबोबाय, बुहुम फारसे गोग्लैबोबाय आरो बे बुहुम फारसे गोग्लैनाय बे हाथरखिया फानथामनि फानसे दैमुफोराव दैयावहाय दैसायाव गोग्लैबाय आरो जि दैयाव गोग्लैदों बे दैफोरा गोखा जाबाय आरो बे गोखा दैखौ लोंनानै गोबां मानसिफोरा थैग्लुंबाय। गोबां मानसिफोरा बे दैखौ लोंनानैहाय थैनो गोनां जाबाय। जेब्ला ब्रैथि आरफआ बिगुल सुगोन अब्लाना नख्रां फारसे सोलायनायखौ नुनो मोनगोन। हाथरखि, अखाफोर, सान, बिसोरनि फानथामनि फानसेया खोमसि जागोन, बुहुमाव खोमसि फैगोन। हरनि समाव हाथरखि अखाफोरा सोरां होनाय नङा, साननि समाव सोरां होनाय नङा। बुहुमनि फानथामनि फानसेयाव अरायबो खोमसिखौ नुनो मोनगोन, खोमसि थाबाय थागोन, खोमसि जागोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि बे बुहुमाव बेबायदि समस्या, बेबायदि जेंनाफोरा फैनो थांगासिनो दङ आरो जहना दर्शनाव बेबायदि नुबावदों। नुजाहोजानाय 8 बलब 13 सिरि। बिनि उनाव खुरुवा दाउखौ नख्राङाव गोजौथारै बिरनाय नुबाय आरो बे खुरुवाखौ गोबारै बेबादि बुंनाय खोनाबाय, हाबाब हाबाब हाबाब। आरो साथाम थाबावनाय आरफआ जेब्ला बिगुल सुगोन अब्ला बुहुमाव थानाय मानसिफोरहा बेसे गिथावथाव। 5थि, 6थि, 7थिनि
बिगुल सुनाय जागोन बियो गोबारैनो गिथावनासिन जाबावगोन। दे अब्ला प्रियफोर जोङो बे बाथि बिगुल सुनायखौ नायबावदोनि मा गिथावना जागोन बियो। जेब्ला बाथि बिगुलखौ सुगोन सोरगो रायजोनिफ्राय मोनसे बेबायदि हाथरखि गोग्लैबोगोन बुहुमाव आरो बे हाथरखि गोग्लैनायजों नरकनि दरजाया खेवगोन आरो बे गेवनायनिफ्राय गिदिर उखुन्दै फैगोन। जि उखुन्दैया नख्रांखौबो खोमसि खालामगोन, बुहुमखौ खोमसि खालामगोन आरो बे उखुन्दैनि उनाव बे उखुन्दैनिफ्रायनो सोमोनांथावै गुमा गुयुं ओंखारगोन। जि गुमा गुयुंखौ खांख्राइ मोदायजों रुजुनाय जादों आरो बिसोरो जायफोरा इसोरनि महर बुजायाखै बिसोरखौ सैहोगोन। बे गुमा गुयुंफोरा, बे गुमा खांख्राइफोरा मानसिफोरखौ 5 दाननि थाखाय सैहोगोन नाथाय सिथारनाय नङा। जेब्ला दथि आरफआ बिगुल सुगोन बै समावहाय जि आरफखौ इउफ्राटिस दैमायावहाय एबा दैमानि सिङावहाय खानानै दोनदों बैखौ हगारनाय जागोन आरो बिसोरो बुहुमनि खावथामनि खावसे मानसिफोरखौ सिथारजोबगोन आरो बै आरफफोरहा 20 क्रर सेनाफोर दङ आरो बिसोरनि जिथु सेनाफोर जागोन, बिसोरनि जिथु गरायफोर जागोन, बिसोरनि गरायफोरा सोमोनांथाव, खुगाया सिंहफोरनि जागोन आरो बिसोरनि खुगानिफ्राय सोमोनांथाव अरफोर ओंखारगोन, लानजायफोरनिफ्राय सोमोनांथाव बोलोफोर ओंखारगोन जायजोंहाय बुहुमनि फानथामनि फानसे मानसिफोरखौ सिथारग्लुंजोबगोन। जहना स्निथि बिगुल सुनायाव जानायखौबो नुबावबाय। बे जाहैबाय नुजाहोनाय 10 बालाब 15-16 सिरियाव जोङो मोननो हायो। बिनि उनाव स्निथि आरफआ बिगुल सुबाय आरो सोरगोआव गेदेर रावजों बेबादि बुंनायखौ खोनाबाय, संसारनि रायजोआ दा जोंनि फोरबो आरो बिनि मसिहुनि जाबाय, बियो अरायबो सासन खालामगोन। बे समाव इसोरनि सिगाङाव गाव गावनि सिंहासनाव जनानै थानाय 24 गागिफ्रा गुग्रुबनानै इसोरखौ खुलुमदों। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय स्निथि बिगुल सुनायाव जागोन। इसोरनि रायजोआ फैगोन बे पृथिबियाव आरो बे पृथिबिया इसोरनि जागोन। अनजाग्रा प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो सोलोंनो हादों आरो नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन आरो लोगोसे गुबुननोबो शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, इयुनाव फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह, थेंक इउ।